Hello guys, namaste, khulumbai. Welcome back to Zuriya B vlogs. आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जों दायो गल्ड डिजिटल सिनेमा हलाव नायनो फैदों आरोना सिजौ मुभिखौ। स' नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ इन्ट्रेस्ट दंबा भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय जों दायो सिङाव हाबफैबाय आरोना जागलायबाय फिल्मानो जोङो एसे लेट जाबाय आरोना लेटआवसो सफैबाय जोङो। थसे नांगोन दां जागलायबाय दा मानसि फैबा सिखारना होनोसै। औ जिरायदो गेजेराव दे सानो जिरायदो ओरै नायलाय सानैलाय सरि गाइस आं नोंथांमोननो बे मुभिनि भिडिअ'खौ देखायनो हाला मानो होनोबा माने बिदि मालायनि भिडिअ'खौथ' होजाया नालाय बेखायनो। दायो पपकर्न जानो नागिरदों आरोना जोङो अर्डार होफैबाय माने दायो ब्रेक जादों नालाय जोङो डाइरेक्ट पपकर्न अर्डार खालामबाय आरोना जानो। ओमफ्राय नै नोंथांमोना नायनो हागोन जाग्राफोरा बेसे बेसे दाम। नैबे पपकर्नआ 120निफ्राय स्टार्ट आरोना सुइट कर्नबो दं 70। नै नोंथांमोना मेनुआव नाय पुश खालामनानै। सिदाव थांगोन दे बिरु जाबाय लाखिखाबाय माबे सानो एसे ओमफ्रायनो जों दायो थांफिनगासिनो सिङाव सोबाखै ना गाबोन देना हरो ओरै जोंहा दायो खम जानो फैदों दायो मुभिया जोब्बाय आरोना जोबोद मोजां मोनदों सिजौ मुभिखौ नायनानै। बे सिजौ मुभिनि काहानियानो जाहैबाय माने गोदोहाय बे भुटाननि मानसिफोरा बर'फोरखौ माबायदि बाहायनानै जायोमोन बेखौ बे सिजौ मुभियावनो देखायदों आरोना नोंथांमोनाबो नायनो नाजा जोबोद मोजां जादों। दायो न'आव थांनो नागिरबाय। ओमफ्राय नै न'आव फैनानै साहाजों नारेंखल लादुजों बानायनो नागिरदों आरोना आं जोबोद जानो लुबैनायखाय ओमफ्राय ग्राइन्डाराव होबाय आरोना बे नारेंखलखौ। ओमफ्राय नारेंखलखौ एवनानै लाबाय। ओमफ्राय लादु बानायबाय। दायो एवबाय। स' आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अननानै प्लिज लाइक शेयार साबस्क्राइब खालाम। स' एसेनोसै गोजोन्थों बाय बाय।